बायदि फैनानै नों फागलाखा हो। लोगोफोर आरोबाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट लाना फैलायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलाङो। बिथांमोना बे ट्रेलारखौ अलरेडि आपल'ड खालामखाबाय। बे भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपसन बक्सआव होना दोनदों। नोंथांमोना डिसक्रिपसन बक्सआव थांनानै नायहैनो हासिगोन। आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालाङो। आरो बेफोरबायदि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन। मानोना आं बेफोरबायदि बर' फिल्म आरो बर' मिउजिक भिडिअनि निउस लानानै फैयो।